दिनै जोङो गिबि खेबनि थाखाय आसाम डाउनटाउन इउनिभार्सिटि लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'लेण्ड इन्सटिटिउट अफ पलिसि रिसार्च एन्ड एक्सन जोङो जथायै बिटिआर ओनसोलाव थानाय मोनब्रै जिल्ला बे जिल्लानि लाइमोन सेंग्रा सिख्ला बे युथफोरखौ लानानै सार्भे खालामनायजों लोगोसे आसामनि गासैबो जिल्लानि बर' लाइमोनफोरखौ लानानै बर' युथफोरखौ लानानै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिबो जोङो सेम्पल सार्भे जोङो खालामगोन आरो बेयाव टारगेट ग्रुप हिसाबै आनइमप्लयड जायफोर युथफोर दङ बिथांमोननि इमप्लयेबिलिटि सेक्टरखौ लानानै ससिय' इक'नमिक मोनसे सार्भे खालामनाय जागोन आरो बे ससिय' इक'नमिक सार्भेयाव एग्रिकालचार आरो एलाइड सेक्टराव जाहाथे जोङो इमप्लयमेन्ट मोननो हायो बा इमप्लयमेन्ट होनो हायो इमप्लयमेन्ट जेनेरेसन जोङो सृष्टि खालामनो हायो बे बिथांखिखौ लानानै जोङो जयेन्टलि बे इनिसियेटिभखौ लानाय जादों आरो बे इनिसियेटिभनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव जिहेतु कर'ना भाइरास बा कभिड-19 जानायनि उनाव गोबांथार जोंनि रोजा रोजा युथफोरा माने भारतनि गुबुन गुबुन जायगायाव जायफोर टुरिज्म सेक्टराव हटेल सेक्टराव बा फार्मिं सेक्टराव बा नोङो इन्डास्ट्रि सेक्टराव कम्पानि सेक्टराव बा माने नोङो गुबुन गुबुन सेक्टराव जायफोर एंगेज जानानै दंमोन इमप्लय जानानै दंमोन खामानि मावनानै दंमोन बिसोर बेक टु हम जानांबाय आरो बिसोरनि आखायाव दिनै जेबो खामानि गैया बा बिसोरनि आखायाव दिनै इनकाम जेनेरेसननि जेबो हाबाफारि गैया थारैनो आसाम सरकार भारत सरकारा MGNREGAनि गेजेरजों जब कार्डनि खामानि होनो थाखाय नाजादों नाथाय बियो बेसेबां साक्सेसफुल जागोन बा गासिबो माने बै सुबुंफोरनो युथफोरनो खामानि जे होनो हागोन बेखौ जोङो बास्तबाव माने नुनो मोनाखै दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम डाउनटाउन इउनिभार्सिटिनि जयेन्ट इनिसियेटिभनि गेजेरजों बे मोनसे जोङो हाबाफारि लादों जे दिनै जोङो उदालगुरियाव बेयाव मोनसे वार्कशप लानाय जादों दख'राफोरनि लेङाइ आफादगिरि लेङाइ गाहाय नेहाथारि बा जोंनि वार्कारफोरखौ लानानै बेयाव लिंहरनाय जादों बिनि उनाव नेक्स्ट बाक्सा जिल्लायाव बिनि उनाव नेक्स्ट चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लायाव बे गासै हाबाफारिफोरखौ जोङो मावफुंनाय जागोन दा बिनि गेजेरजों बे सेम्पल सार्भेनि गेजेरजों जोङो पिउरलि जिखिनि जों टारगेट ग्रुप लादों बे जाबाय युथफोरखौ लानानै आरो बे युथफोरा जाहाथे गावबा गावनि जिखिनि डाटाबेस माने अपिनियनफोर दङ जिखिनि स्कप अपरचुनिटिफोर दङ बे गासैखौबो जाहाथे मोजाङै फिलआप खालामनानै जोंनि सार्भेयारा थाङोब्ला रेसपन्डेन्टफोरा बा युथफोरा मोजाङै बिनि डाटाफोरखौ होगोन आरो बेनि गेजेरजों बे गासैबो डाटाफोरखौ जोङो लानानै जोङो स्टाडि खालामगोन डिसकास खालामगोन पलिसि बानायगोन आरो फैबाय थानाय समाव बिटिआरनि जि गोदान सरकार जागोन आसाम सरकार जि माने दङ बे आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनो दुलाराय बर' फरायसा आफादा बा बे बड'लेण्ड इन्सटिटिउट अफ पलिसि रिसार्चआ जोङो रिकमेन्डेसन खालामगोन डाउनटाउन इउनिभार्सिटि जों जयेन्टलि बेखौ रिकमेन्डेसन खालामगोन आरो रिकमेन्डेसननि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय जायफोर युथ दङ बे युथफ्रा एग्रिकालचार आरो एलाइड सेक्टराव फार्मिंनि सेक्टराव बा आबादनि सेक्टराव बा ना फिसिनाय दाउ अमा फिसिनायाथ' नोङो जोंहा ट्रेडिसनेलि सोलिगासिनो दङ साइन्टिफिक मडेलजोंबो जोङो फिसिदों गुबुन गुबुन बिथिङाव जिखिनि आबाद दङ गुबुन गुबुन बिथिङाव जिखिनि जोंहा लाइभलिहुड जिखिनि जोङो लाइफ स्टक माने जोङो माने दाउ अमा हांसो फिसिनायनि जिखिनि खामानि दङ बा गोदान गोदान माखासे बेयाव माने सेक्टरफोर फैदों जायफोराव माने हिउज एमाउन्टनि माने इनकाम जेनेरेसननि साइड दङ बेफोरखौ लानानै जोङो मोनसे मोजां प्लेनिं आरो पलिसि बानायगोन आरो बे प्लेनिं आरो पलिसिनि गेजेरजों जोंनि जायगायावनो थानानै जोंनि युथफ्रा मोजां रां खामायनो हानायनि मोजाङै आरजिनो हानायनि बा गावनि जिउखौ दैदेननो हानायनि सेल्फ इमप्लयेबल जाहाथे बेबस्थाखौ लानो हायो आरो बे बेबस्थाखौ जाहाथे सरकारि स्किम हिसाबै सरकारनि आसनि हिसाबै सरकारि पलिसिनि गेजेरजों जाहाथे जोङो लाबोनो हायो बेखौनो टारगेट खालामनानै दिनै जोङो बे हाबाफारिखौ लादों थारैनो जों आसा खालामदों जे आसाम डाउनटाउन इउनिभार्सिटि आरो एबसुनि जि जयेन्ट इनिसियेटिभ बे इनिसियेटिभनि गेजेरजों बर'जों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि जायफोर युथ दङ बे गासैबो युथफोरखौ लानानै जोङो 1 लाख जि बेयाव टारगेट ग्रुप लादों 1 लाख युथनि जि डेटाबेस खालामनाय जागोन बे डेटाबेसनि उनाव रिसार्च खालामनानै बे युथफोरनो मा मा खामानि होयोब्ला मा बिथिङाव जोङो बिथांमोननि थाखाय अपरचुनिटि दिहुननो हायो बे गासैबो बिथिंखौ जोङो स्टाडि खालामनानै दिहुननाय जागोन आरो मिजिंथिदों जे नैबे इनिसियेटिभा जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो युथफोरनि थाखाय माने लाभजनक जागोन बा बिथांमोना बिनिफ्राय गावनि जिउखौ दैदेननो थाखाय मालाबाबो
बिसोरो फ्रास्ट्रेसन जानांनाय नङा बा बिसोरो मालाबाबो जेंनायाव गोलैनांनाय नङा दा बेखायनो गावनि जायगायावनो थानानै मोजां मोनसे इनकाम जेनेरेसन मोजां मोनसे सेल्फ एमप्लयमेन्ट बे सेक्टरखौ जों मोननो हायो बा गभर्नमेन्ट सेक्टरावबो जाहाथे जोङो खामानि मावनो हानाय जोंनियाव केपासिटि बिल्डिं जों खालामना लानो हायो बेखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आसाम डाउन टाउन इउनिभारसिटिया बे मोनसे जइन्ट इनिसिएटिभखौ जों दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरो फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन जिल्लायाव बिनि जि वार्कशप आरो बे माने फर्म डिस्ट्रिबिउसन बेखौ खालामनाय जागोन आरो जोंनि दख'रानि मावथिफोरा बा जोंनि इउनिटनि मावथिफोरा गामि गामि थांनानै मोनफ्रोमबो गामियाव VCDC वाइसआव बे फर्मफोरखौ रेसपन्डेन्टफोरखौ टारगेट खालामनानै फिलआप खालामनाय जागोन माखासे जोङो थिग खालामनाय जादों जे 18 इयार्सनिफ्राय 45 इयार्ससिम जोङो टारगेट ग्रुप लादों जायफोर रेसपन्डेन्ट जागोन आरो बेनिफ्राय जायफोर मेट्रिक पास जाबाय हायार सेकेन्डारि पास जाबाय बा ग्रेजुएसन खालामबाय बा इभेन ड्रप आउट जायफोरा इन्टारेस्टेड एग्रिकालचार आरो एलाइड सेक्टर नोङो बे भकेशनेल स्किल बायदिसिना बेयाव टेकनिकेल पार्टबो थागोन एग्रिकालचारनि बे गुबुन गुबुन सेक्टराव जायफोरा इन्टारेस्टेड आरो बिसोरो बे बिथिङाव गावखौनो माने एंगेज खालामनो सानो बे माखासे सेक्टरखौ लानानै जोङो खालामनाय जादों ओभारअल बिनि इनिसिएटिभा जाबाय जे जोङो माने जोंनि जायगायाव थानानै जोङो मोनसे मोजां इमप्लयेबल जोङो अपरचुनिटि गावनो दिहुनना लानो हायो आरो बे स्कपखौ जाहाथे सरकारा मोनसे पलिसि स्किमनि गेजेरजों जोंनो माने होयो आरो बे गासैबो हाबाफारिखौ लानानै जोङो मोनसे स्टाडि खालामनो नागिरदों आरो बे स्टाडिया जोंनि इयुथफोरनि थाखाय फिउचार जेनेरेसननि थाखाय फैबाय थानाय 10 to 20 इयार्स बियो मोनसे मोजां फिथाइ थायगोन होननानै जोङो मिजिंथियो